खुलुमबाय लोगोफोर बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय नोंथाङा दासिम बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम कमेन्ट खालाम एन्ड शेयार खालाम बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेला बारा पपुलार जायाखै बेखायनो नोंथांमोनखौ आसा खालामो जे बिश्वजित बर' अफिसियेलखौ नोंथांमोना अनसायनानै लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन साबस्क्राइब खालामगोन बयजोंबो पपुलार खालामगोन बेनि थाखाय नोंथांमोनसिम निमाहा बिनाय आर'ज बिनाय थाबाय आं दिनै माखासे ब्लग लानो सानदों एबा भिडिअ देखायनो सानदों जोंनि बे बागानपारा हालामनि मादालथाना गामिनि बोहैलांनाय फाग्ला दैमासेनि माखासे रिजन बा जाहोन दुखुनांथाव बेफोरखौ नोंथांमोननिसिम देखायना जागोन नोंथांमोना नायलांबाय थादों जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नोंथांमोना नायलांबाय थादों आं नोंथांमोननो जेसे हायो आं स्पस्ट देखायगोन आरो माखासे खोथाबो बुंलांगोन नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय।
भिडिअखौ लानाय जाहोनानो जाबाय नोंसोर साना आरो माने बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेला मा फाग्ला गोदाव सोराव बिदिजों जालाबायो न' फाग्ला गोदाव सोराव दैमा हाग्रा बबा बिफां लाइफां बेफोरखौ मा दासो मेसें बोथोराव मा दैज्लांनि बाथ्रा बुंहरदों ना बिदि साना आरो खुलुमबाय लोगो बिदि साना माने प्लिज सरि नोंथांमोना बिदि साना माने आं दुखु फोरमायदों नोंथांमोननिसिम जोबोद दुखु नाङो आरोना जोंनि बे मादाल थाना बा फाग्ला दैमानि सेरजों थानाय गामिफोरनि माखासे जिथु हा खुख्लानाय बायदिसिना फाग्ला दैमा दैज्लां बोथोर जि रावबो नायसनफैया दिनै MLA थांबाय MCLA फैबाय नै दा गोदान MLA जाफिनबाय ना गोदान MLA बा बिदि माबा मोनसे जाफिनबाय ना BTR गभर्नमेन्टनिफ्राय स' बिथांमोनासो नायफिनगोन ना नायफिना जों मिथिला माने थांनाय समफोरावथ' थांबाय ना लोगोफोर थांनाय समफोरावबो थांबाय बेखायनो दा गोदान फैनाय समाव अननानै खुलुम BTR गभर्नमेन्टखौ खुलुमो आसाम गभर्नमेन्टखौ खुलुमो अननानै जोंनि बे फाग्ला दैमानि जायखिजाया मोनसे बान्दो खोनाय बा माखासे हा खुख्लानायखौ होबथानायनि थाखाय माने इयाव हेल्प होनांगौ आरो ना बे हेल्प होनांगौ मदद होनांगौ बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय BTR गभर्नमेन्टखौ गुरै खावलायनाय आसाम सोरखारखौ गुरै खावलायनाय प्लिज अननानै नोंथांमोननिफ्राय मदद लुगैयो माने दिनै फाग्ला दैमायाव माखासे ओरैबायदि हा खुख्लानाय माखासे माइ गायनो हायो स' नोंथांमोना आं देखायबायानोखा नोंथांमोना नुनानै आसुरित जानो हागौ सोरबाया माने साननो नाङा ना नोंथांखौ बुंदों माने नोंथांमोना बिश्वजित बर' अफिसियेलखौ साननो नाङा जे मा फाग्ला गोदाव सोराव दासो मेसें बोथोराव दैज्लां फैयालासे मा दैज्लांनि बाथ्रा बुंदों मेसें बोथोरावलाय मा हा खुख्लानाय माबा खुख्लानाय दैमा दैसा बेफोरखौ दिहुनदों थ' नोंथांमोना गाज्रि मोननाङा माने दुखु मोनदों आरो ना हेल्प खालामहरनानै बालाखुर गामि बा मादाल थाना गामिनि नै फाग्ला दैमा सेरजों बोहैलांनाय बे बायदिसिना हा खुख्लानाय बेजोंहाय फैना थांबाय जोंनि नै दानि BTRनि चिफ प्रमद बर' सार बिथाङाथ' नै मादालबारि तामुलपुर एरियानि बै जोंनि नै सानजाथिं थानाय गामियाव फैना थांबाय स' बिथाङा नुलांदों माखासे मानि जाथायखौ बिथाङा दैज्लां बोथोराव फैनानै नुलांदों स' बिथाङा माखासे जि रखम हा खुख्लानायनि माखासे बिथिंजा नुदों स' नोंथांमोना देखायनाय जासै एसे गोजानाव थाबाय स' बिथाङा जि रखम बाथ्रा बुंदों बिथाङा खामानिखौ मावलांदों स' बिथांनि बायदिनो आङो बिथांखौ रिकुवेस्ट खालामो अननानै नोंथाङा जि जायगायाव फैदों जायगाया जि जायगायाव फैदोंमोन बिनि जोंनियाबो सोनाबाथिंजाय स' बिथाङा नुलांखादों जोंनि जायगाखौ स' बेखिनियानो माने जोंनि हा खुख्लानायखौ जायखिजाया होबथानो हाबानो जाबाय बिफां लाइफां दमर थांबाय हा खुख्लानाय थांबाय औवा बारि थांबाय माखासे थालिर बागान बायदिसिनाबो थांबावदों स' बेफोरनिफ्राय जोङो सरकारनिफ्राय जेबो सुबिदा मोननो हायासै नाथाय नैबे BTR गभर्नमेन्टनिफ्राय बेखौनो लुबैयो दैज्लांनि समाव जोङो हेल्प मोननो लुबैयो नोंथांमोननिफ्राय स' बेखौनो आसा खालामबाय मिजिंथिबाय नोंथांमोना अननानै जोंखौ हेल्प खालामगोन मदद खालामगोन माखासे सरकार गभर्नमेन्ट थाङो फैयो नङा होनबा माखासे MCLA थांबाय MLA जानानै थांबाय थ' माखासे गभर्नमेन्टआनो थाङो फैयो रावबो दिनैसिम सिगांनि MLA जानानै थांबाय MCLA जानानै थांबाय बाट दिनैसिम रावबो बेवहाय फाग्ला दैमा बालाखुर गामि मादाल थाना गामियाव रावबोहाय बिथांमोना MCLA जा MLA जा रावबो हाबफैनानै दिनैहाय माखासे हा खुख्लादों बेफोरनि बागै माखासे हा खुख्लानायनि बागै बेवहाय बान्दो जानांगौ बेवहाय हा खुख्लानायखौ होबथानांगौ जोङो होबथागोन बिदि फंसेबो बाथ्रा बुङासै थ' जोबोद दुखु नाङो रायजोफोर बेखायनो आं नोंथांमोननि नैबे BTR गभर्नमेन्टआव बेखौनो लुबैयो जे नोंथांमोननिफ्राय आं नैबे हा खुख्लानाय दैबानाफ्राव माखासे जेंना जेंसि जानायनि बागै नोंथांमोननिसिम अननानै रिकुवेस्ट खालामो माने BTR गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्ट लोगो नांनानै नैबे हा खुख्लानायखौ होबथानाय स' बेनिखिनियानो दिनै भिडिअ बेखिनियावनो जोब्बाय स' बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव नोंथांखौ बरायबाय स' फिनगुरि खावलायनाय नोंथांमोना साननो नाङा बिश्वजित बर'आलाय मा गोदाव सोराव बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव मा गोदाव सोराव जानला मोनला बखिलाबायदों हाग्रा बांग्रा बायदिसिना दासो मा दैज्लां हा खुख्लानाय बाथ्रा बुंदों नङा होमबा बिदि नोंथांमोना साननो नाङा प्लिज मानो होनबा आं दुखु मोनदों दुखु फोरमायदों माने बै समावनो बुंमोन आं माने मबाइल लानो हायाखैमोन जों बै फुङाव आं फरायफुबाय थादों स' दाबो फरायदों एसे दा फरायनाया एसे डेभेलप जाबाय बेखायनो आं बिदि फ्रि टाइम जानो हादों आरो लकडाउन दा बर'बो थांनो हायाखै माखासे बाथ्राफोरखौ सिगांनि गोसोखांनाय बाथ्राफोरखौ दा मबाइल मोनबाय जाहाथे इउटुब चेनेल खुलिना लानो हाबाय जाहाथे स' दिनै बुंबाय स' लोगोफोर नोंथांमोना गाज्रि साननो नाङा स' बयबो हेल्प खालामलाय अननानै बयबो जोंनि जानानै बाथ्रा बुंनो नाजा ट्राइ खालाम माखासे नोंथांमोना जायफोरा नै फाग्ला दैमानि सेरनि खाथियाव दङ नोंथांमोना नायदों भिडिअखौ स' नोंथांमोना जोबोद सिरियासलि मोनथिगोन
नङा होनबा नोंथांमोना मिथिगोन बे बिश्वजित बर' अफिसियेल इउटुब चेनेलाव बुंनाय बिश्वजित बर' अफिसियेलालाय खसाना मिसा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बुजिगोन स' बेनि थाखायनो नोंथांमोना बिश्वजित बर' अफिसियेलखौ जेनेबा गाज्रि कमेन्ट होनांगौ नङा होमबा डिसलाइक खालामनांगौ बे नङा गाज्रि कमेन्ट होनांगौ गाज्रि बाथ्रा बुंदों नङा होमबा बिदि नङा स' रिकुवेस्ट बयनिसिमबो माखासे दुखुखौ फोरमायदों नोंथांमोननिसिम दुखुखौ माने जोबोद दुखु मोनो नङा होनबा नोंथांमोनाबो मोनगोन दिनैसिम एसेबां MLA जानानै थांबाय MCLA जानानै थांबाय बिथांमोननिफ्राय जेबो मदद मोननो हायासै नङा होनबा जेबा पाब्लिक पिपोलानो दिनैहाय सुबुं माहारियानो दिनैहाय बिथांमोनखौ MCLA दायो MLA दायो स' बिथांमोनानो दिनै सुबुंखौ जुदि मदद खालामनो रोङाबा बिथांमोना सुबुंफोराथ' जोबोद दुखु मोनखागोन नङा होनबा बेखायनो आं नैबे गोदान दानि BTR गभर्नमेन्टआव बेखौनो लुगैयो आसाम गभर्नमेन्टआव बेखौनो लुगैयो दे फाग्ला दैमानि जोंनि बान्दोखौ नांगौ बा हा खुरखानायखौ होबथानांगौ बेखौ बिथांमोना मावनांगौ बेखौनो आं नैबे बिश्वजित बर' अफिसियेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ खालामो प्लिज रिकुवेस्ट बेनो बिश्वजित बर' अफिसियेलाव दिनैनि ब्लग बा भिडिअ लाना फैनाय जाहोना बेनो बे हा खुरखानाय फाग्ला दैमा सेरनि हा खुरखानायखौ होबथानांगौ आरो गामिनि माखासे सुबिदाफोरखौ बिथांमोना मावनांगौ स' टेक केयार जेब्लाबो कर'ना भाइरासआ एबा COVID-19 जेब्लाबो आसामाव बारानिफ्राय बारा साग्लोबगासिनो जेब्लाबो टेक केयार लोगोफोर बा गाइस सार आब' नोंथांमोन नङा होमबा जों गासिबो जोथोनै थानांगोन गावनि देहानि थाखाय गावनि सांग्रांथिनि थाखाय गावनि जिउ लाइफनि थाखाय नङा होनबा गावनि जिबननि थाखाय जों गाव सांग्रांथि थानांगोन COVID-19 जेब्लाबो सांग्रांनिफ्राय सांग्रां जाबोदों बेखायनो नोंथांमोना जेब्लाबो साबधानै था ससियेल डिस्टेन्सखौ मानिना सोलि जेब्लाबो कर'ना भाइरासनि माखासे नेम आखर खान्थिफोरखौ मानिना सोलि बेनि थाखाय नोंथांमोनखौ गुरै खावलायनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानो बिदिबा भिडिअखौ दिनै दोनथ'नाय जाबाय।